खुलुमबाय आं कुमार दि प्रेजेन्ट इउट्यूब चेनेलनि जानानै बेखौनो फोरमायनो सानदों दि साननैसो सिगां कुमार दि प्रेजेन्ट इउट्यूब चेनेलनि जिमेइला हेक जायो आरो चेनेला डिलीट जानाङो ओंखायनो बिथाङा बे एखे मुङावनो खुलिफिननो नागिरदों नोंथांमोना सिगाङाव जिबायदि कुमार दि प्रेजेन्ट इउट्यूब चेनेलखौ अनसायदोंमोन बे बारावबो अनसायबावगोन होननानै आङो गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ आसा खालामनानै आंनि बुंनायखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों Dipali, Dipali, Dipali Shona, Dipali, Dipali, Dipali Shona. Mina mina, waka waka. Laji hang mini hang, kalam manen. Umau hari, hisab hitang na tanebla. बोरैबा जुदि गुरु पबित्रनि हिन्जावनि बैसोआ उन्दै जायोबाथ' पुलिस फैना जोंखौबो लांफैगोन होननानै बया गिदों जो है समा हो न हो दीवाना बुंनो आंखौ सना Dong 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 मोनफ्लांबाय थायो आमेरिकानफोरनो बिगुर गोजाबानो wow what kind of food dish wow wow जाथारबाय आरोखि बिसोरो Singauni susila ainari sikela भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों